गोदान बोसोर बयनिबो आं गोदान बोसोरनि आंनि हामलायनायखौ हरग्रोबाय आरो जों बे मिडिया डि निउस दङ आर'नाइ रादाब दङ बेनिफ्राय समनि रादाब बेनिफ्राय मा होनो बड'लेण्ड इंखं बयखौबो आंनि गोजोननाय आरो मोजां मोननायखौ हरबाय आरो आंनि नायग्राफोरखौबो जोंनि बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि गोदान अननाय आरो खुलुमनायखौ हरग्रोबाय। आं दिनै एक्सुवेलि जोङो गोदो जों फरायनानै मोनदोंना बोथोरा थाङो हालो दैलोना दिना थाङो खोन्दो खोन्दो बा आं बुंनोसै दिनै जोंनि बोसोरा थांदों एखेबारे आलो आलो गोदान बोसोरा फैदों एखेबारे खोन्दो खोन्दो गोजामा थांदों आलो आलो नाथाय बे गोदान बोसोरा थांगोन गोदान बोसोरा फैगोन नाथाय जोङो जुदि गोसोआव जोंनि जिबन जुदि गोदान जायाबा गोदान साननाय गोदान मावनाय जुदि जों सोलायाबा बे गोदान बोसोरा थांगोन फैगोन बे फाराग गैया आरो दा बेनिखायनो आं बे गोदान बोसोरजों आं बेखौसो बुंनो सानदों दिनै जोंनि हारि हिसाबै आं बार आं बेखौ बुङो एसे ससियेल वार्कार हिसाबै दा बेखौ सोरबाफोर कमेन्ट हरदो ससियेल वार्कारा मालानिफ्राय ससियेल वार्कार नाथाय आङो 30 इयार्स आङो 1994निफ्रायनो आङो बाहेरायाव थानाय मानसि 20 बोसोर आङो आसामनि बाहेरायाव थादों आरो दा आसामावहाय 10 बोसोर 30 बोसोर माने जोङो मबा डिजास्टार जानाय बा गरिबफोरखौ सहाय होनायखौल' जोङो ससियेल वार्कार होनना जोङो दिनै गोबांथार समस्याफोर जों प्रब्लेमखौ सल्भ खालामनाय बा सोरनिबा जिबनखौ माबा खालामनाय बे मोजां मोनसे स्पिरिचुवेल आरो फिजिकेल बेबायदि रोखोमनि ससियेल वार्कार बायदि जोङो मावबोयो दा बे जेखिया बे आंनि टपिक नङा दा बेखौल' आं खावलायनो सानबाय बे गोदान बोसोरजों लोगोसे जोंनि एखेबारे बर'आ खौसे जानांसिगोन नङाबा जोंनि बे फैगौ बोसोरावबो जोङो एखे थाबाय थायोब्ला जोंनि बर'आ मालाबाबो जों एखे जानो हानाय नङा आं बुंनो सानदों जोंनि लकसभाबो फैसिगौ जोंनि बे क'क्राझार लकसभा बेनिफ्राय जोंनि दरं उदालगुरि लकसभा बेयाव जुदि जोङो जोंनि गेजेरनिफ्राय सोरबा मोजां एखेबारे गेजेरावनो सिगां मावबोखानाय बा गोदानैबाबो बा एक्जिस्टिंबाबो जायखिजाया सासे जोङो क'क्राझारबो होबाय आरो उदालगुरि दरंआवबो होबाय बेबायदि सानै जुदि जों खालामनो हायोबा माबा मोनसे जों गोदानखौ जों मावनो हागोन आं साननो हायो आरो मोनसे खोथाखौ आं बुंबावनोसै थांनाय जेब्लानाखि जोंनि बे BTCनि जेनाखि इलेक्सननि रिजाल्टआ मैया बायदियाव मोन्दों आं दिनै बायदियाव आंनि प्राइभेट पेजाव आं होदों आं ओरैबायदि बुंदों मैयाथ' जोङो रिजाल्टखौ मोनबाय नाथाय मोननै पार्टियाबो मेजरिटि नङा दा जोंनि BPFनि आरो जोंनि UPPLनि आं बेखौ ओरैबायदि बुंदों फै जों परिबर्तन होननाया बेसो जों एखेबारे ज' जानानै एखेबारे सोलायनानै खमा होलायनानै जोङो दिन्थिनि बिदा फंबाय ज' जानायखौ आं ओरैबायदि बुंदों नाथाय जों मोननै पार्टिनि BPFनिफ्राय जेनाखि खर' आरो UPPLनिफ्राय जेनाखि खर' जोंनि बिदा गेदेर हाग्रामा महिलारिखौबो जों दोननाय नङा आरो UPPLनि खर' फंबाय प्रमद बर'खौबो दोननाय नङा माने जों गेजेराव सासे गोदान जों दोननानै जों एखेबारे जाथिखौ जोङो दैदेननो आं एखेबारे ब्ला ब्ला बुंदोंमोन सोर साबसेया नुदों बा नायदों आं बेखौ मिथिया दाबो खिन्थु आंनि पेजाव दं आरो बेबायदि आङो बुंदोंमोन बै समावबो बेनिखायनो आं दाबो आं गोहोमै आं बेखौनो बुंनो सानदों गोदान बोसोरनि गोदान जों साननाय नोंथांनि पेजनि नामखौ बुंबा मोजां जागोन आंनि पेजनि नामाथ' समनि सिमां इस्लारि आंनि नामावनो समनि सिमां इस्लारि औ दा बहुद जोङो सिन्था खालामनो गोनां जाबाय जोङो बेसे सम जों बिदि थाबाय थागोन बेनिखायनो जों गावखौहाय टेग खालामलायनानै माने गावनि स्वार्थपुर्नखौ जोङो टेग खालामलायनानै जों एखेबारे जाथिनि मोनसे बेनिफिटनि थाखाय जोङो गोदानै जों एखेबारे बे गोदान बोसोराव ज' जानायखौ आं लुबैयो आरो एसे ससियेल वार्कार हिसाबै नोंथाङा सासे ससियेल वार्कार जानानै बर्तमानाव बर'फोरनि दावगानायखौ माबायदि नुदों आरो माबायदि दावगादों होननानै नोंथाङा सानो आङो जोंनि बर' समाजनि बा जोंनि बर' जाथिनि दावगानायखौथ' आङो एसेबां नुवाखै जेरैबायदि जोङो सिगांनि समावहाय जोंनि ससाइटिफ्राव समाजफ्राव जोङो एखेबारे ज' ज'यै जोंहा अनलायनायफोरबो दंमोन बा दा जानो हागौ जोंनि थाखा फैसा बोरैबा दावगादों होननानै बुंनो हागोन कनस्ट्राक्सनफ्रा माबाफ्रा खिन्थु जोंनि एक्सुवेलि दावगानांगौ जोंनि जाथि हिसाबै जों ज' जानांगौ बा अनलायनायजों हेफाजाब होलायनानै मोनसे मरेलिटिनिबो थाहैबाय खोथाना मोनसे एखेबारे खौसेथिनि थाहैबाय अनलायनायनि खोथा थाहैबाय बे लेभेलाव नायोब्ला जों एखेबारे सा माबा मोनसे अभारनाइट माबा जानाय बेफोरखौथ' दावगानाय बायदि होनदों आरोखि मानसिफ्रा खिन्थु बास्तबाव जोङो दावगायाखै आरो बेखौ आं बुंनो सानो आरो दिनैहाय जोंनि जेनाखि गोबां लाइमोनफ्रा बिदेशआव बा जोंनि जायगायावबो माबा मोनसे बुथारजानाय बा माबा मोनसे बेबायदि जादों दा जुदि जों बेखौ सिन्था खालामोब्ला सोरनिबाफोर नोजोरा जोंनावहाय ओरैबायदि गाज्रि जागासिनो दङ माबोरैबा मा खालामनो हागोन धंस खालामनो हागोन दा बेफोरखौ जोङो हमथानो थाखाय आङो खावलायदों जे जोंनि बेसेबांनाखि जोंनि बर'फोरनि आफादफोर दङ बे आफादफोरनि दैदेनगिरिफोर बेखौ मोजाङै सिन्था खालामनानै जोंनि लाइमोनफोरखौहाय मोनसे थिग लामायाव लाबोनानै बेखौ जों सिन्था खालामनानै जुदि
हमथानायनि बा फोरोंनायनि जुदि राहा लामा लायाबा उनावहाय बांसिन जालांगोनखौ जोङो नुनो मोनो जाहैबाय बेनिखायनो आं खावलायदों जाहैबाय बे गोदान बोसोरजों जों गोदान जानानै जेसेबांनाखि जोंनि एखेबारे जोंनि बर'नि मोनसे दैदेनगिरिफोर दं बा मोनसे मा होनना बुङो अर्गानाइजेसन बा जिखुनु मोनसे कमिटि दं लिडार्सफोर दं बिसोर एखेबारे गोख्रोङै मोजाङै गोदान बोसोरनि गोदान साननानै जोङो खौसे मावोब्ला जोङो निस्सय जोङो मोजांखौ जों मावलांनो हागोन आं बेखौनो खावलायदों जाबाय एसे ससियेल वार्कार फै जों दिनैहायबो जों ज' जादों बे गोदान 2024 2024 जों गोदान जानानै जों गावजों गाव अनलायनानै जों दिन्थिनि स्पेसियेलि जों सानै जोङो मोजां मानसि जों बासिनानै जोङो फाथायहरनि गोजौआव बे फैगौ लक सभायावहाय नोंथाङा सासे ससियेल वार्कार जानानै बर' हारिखौ खौसे जानांगौनि थाखाय मा खावलायहरो आं बेखौनो खावलायगोन जिखिया जोङो मा पार्टिनि मानसि जामाने जाथि हिसाबै आं बेखौनो खावलायगोन आं सिगांनिफ्राय आं बाथ्राखौ बुंबोदों दिनै जों जाथि हिसाबै जों खौसे जानांगोन जाथिनि सार्थनि थाखाय गावनि थाखाय नङा जोंनि फैगौ जेनेरेसननि थाखाय लाइमोनफोरनि थाखाय जों बिसोरखौ दैखांनांगोन जाहाथे बिसोरो उनावहाय जोंनि जातिफोरखौ मोजाङै दैदेनलांनो हानाय बायदि मोनसे मोजां जों इनभाइरनमेन्ट मोजां जों मा होनना बुङो बेखौहाय गोथार मोनसे इनभाइरनमेन्ट जों बेबायदि जों दानो बे गोदान बोसोराव आं बेखौल' खावलायगोन